खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि मुंदांखा सरलपारा पिकनिक स्पटखौ फिन आरोबाव बेखेवनानै होबाय। रायजो राजानि हास्थायनाय बादि सरलपारा पिकनिक स्पटखौ बारग' NDFB हानजाया बिटिआर सरकारनि गनायथि मोननानै मैया पिकनिक स्पट कमिटिनि आवथायाव बेखेवनानै होबाय। उल्थापानि फरेस्ट रेन्जनि आइसि करेन्द्र मुसाहारिया बुंथिदोंदि सरलपारा पिकनिक स्पटआव फैनानै बेरायफैनो हासिगोन होनना रायजो राजाफोरखौ खावलायदों खौरांगिरिनि गेजेरजों। नैथि खौराङाव दङ फिन आरोबाव आसाम रायजोआव बिसायख'थि खुंजासिगोन। आसाम रायजोआव खुंनो साखाफारा जाबावदों उफ्रा बिसायख'थिखौ। फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंगोन मोनबा बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ। सिडली, बङाइगाव, सामगुरि, बिहाली आरो दलाइ गासै मोनबा बिधान सभा बियाबफोरनि उफ्रा बिसायख'थिखौ खुंगोन। बबेखानि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै आसामाव दानिफ्रायनो साखाफारा जादों राजखान्थि दोलोफ्रा। थामथि खौराङाव दङ बिग ब्रेकिं निउज। बे समाव लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। इन्डियान पस्ट अफिस भारतीयाव गोबां मासिनि साख्रि ओंखारदों। थाखो 10 उथ्रिसारनो हानाय सुबुंफोरा इन्डियान पस्ट अफिस भारतीनि 44,228 मासियाव एप्लाइ खालामनो हागोन। थाखो 10 उथ्रिसारनो हानाय सुबुंफोरानो बे साख्रियाव एप्लाइ खालामनो हागोन। 15 जुलाइनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायबाय आरो 5 आगस्तआव बेनि एप्लाइ खालामनाया जोबनानै थांगोन। नोंथांमोना 44,228 मासियाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे साख्रियाव एप्लाइ खालामनो बिजाथिया थाखो 10आव 50% उथ्रिसारनाय जानांगोन। बिजाथिया 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानांगोन। indianpost.gov.in आव थांनानै नोंथांमोना बे साख्रिनि सायाव आबुङै मिथिनानै लानो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ बाङालिपारानि मरेल पुलिस जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ गरेस्वर पुलिसआ खानो हाबाय। तामुलपुर जिल्लानि बाङालिपारायाव थानाय माखासे सान सिगां मरेल पुलिस जाथायजों लोब्बा थानाय गुबुन 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खादों। धर्मेन्द्र बैश्य मुंनि सासे लाइमोनखौ गाग्लोबनायजों लोगोसे गोबौ हाथियारजों जोखोम खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय सन्तोष कटियारा, मिलन कटियारा आरो दीपेन्द्र लामिछाने मुंनि 3 दायनिगिरिफोरखौ मैया पुलिसआ खायो। मख'नो गोनांदि बाङालिपारानि गड' बस्तिनि थागिबि धर्मेन्द्र बैश्यआ थांनाय 5 जुलाइ खालि हरनि 10 रिंगायाव बाङालिपारानि देवराली सुबायाव थानाय गावनि बिहावनि न'आव थांबाय थानाय समाव धर्मेन्द्र बैश्यनि बिसिनि फंबायआ माखासे लोगोफोरखौ लानानै गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामदोंमोन। बे जाथायनि हेंथायै धर्मेन्द्र बैश्यआ सुवागपुर पुलिस थानायाव गसर थिसननायनि उनाव पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय बिन'द लामिछानेखौ खायोब्लाबो सन्तोष कटियारा, मिलन कटियारा आरो दीपेन्द्र लामिछानेआ खारखोमानानै दंमोन। जोबथारनायाव रायजो राजानि मददजों बे 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खानो हायो। बाथि खौराङाव दङ बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव मैयानिफ्राय 4 सप्ता ट्रेनिं। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव मैयानिफ्राय 4 सप्ता ट्रेनिं। गासै सा 82 एसिएस अफिसारफोरखौ खुंथाय एडमिनिस्ट्रेटिभनि सायाव फोरोंथाय होनाय जायो। जर'खायै 6 शेड्युल ओनसोल BTC आरो MSCनि अफिसारफोरखौ बर' आरो मिसिं रावनि सायावबो फोरोंथाय होनाय जागोन होनना बुंथियो BTCनि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। 6थि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि मुस्रि कुमार बसुमतारीनि आंगो फिसाज्ला अरबिन्द बसुमतारीया गोमानानै दं। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 12 जुलाइ खालारखालिनो फुंनि 8 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। न'खरनि सुबुंफोरा दा अरबिन्द बसुमतारीखौ हालाय हाफाय नागिरगासिनो दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला जानबुं नं 8011996046 अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायदों। 7थि खौराङाव दङ बिफा आरो फिसाज्ला सानैबो हमजादों। सा लखिमपुर जिल्लानि बान्दरदेवायाव 40 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे हमजानाय बिफानि मुंखौ आदित्य देउरि आरो फिसाज्लानि मुंखौ
मिथुन दिउरि होनना मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ गभर्नमेन्ट रेलवे पुलिसआ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 7 आयेन बेरेखा हाबफैनाय बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। 9थि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव बनसुनि 3 दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। जयनिं जानाय 3 दैदेनगिरिफोरनि मुंखौ बनसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्म, बनसुनि लेङाइ आफादगिरि सन्जय नार्जारि आरो उदालगुरि जिल्ला बनसुनि नेहाथारि राजेश दैमारि होनना मिथिनो मोननाय जादों।